आदसा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गिबि गिबियावनो गोसो गैयाबाबो खनसे नैबे फाग्लानि दाब दं दं मोखांजों दारि गोमोजों नोंथांमोनखौ स्राय बरायहरनाय जाबाय आरो ना। एक्सुवेलि माबार फैदो। मोनथारबाय। बिनि हाथाइ साल'जों बरायहरनाय जाबाय आरो ना। एक्सुवेलि दिनैनि भिडिअआहाय जेबो भिडिअ जानाय नङा आरो अनलि संनाय खावनायनि आरो ना, जेनेबा जानायनि मा मा बेदर दं, आइटेमफ्रा मा मा दं आरो ना। जौ लाफा जौ जौ। बेसेबांनि? 20 थाखानि लाबो। नों 20 थाखा लाखाबाय फाग्ला। आदा मोनाल' होननांगौ ना। नंगौ। औ बिहर। दे बिसिनाव। औ। ओइ जौ लाफानानै 20 थाखानि। नङाबा दा फैखा। नङाबा दा फैखा रावबो नङा। बेदर मोननाय नङा। औ सनायलांबानो जाबाय। भिडिअखौ मोजां मोनबा लाइक, कमेन्ट खालाम, शेयार खालाम, गाव सिबना हो। भिडिअखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे वेबसाइटनि बागै खोन्थानो नागिरदों। बेनो जादों ww.lotus365.com, जेराव नोंथांमोना क्रिकेटनि नलेज दंबा बेखौ बाहायनानै गोबां रां आरजिनो हागोन। आरो बेवहाय नोंथांमोना खोन्थानांगोन जे क्रिकेटनि गेमाव सोर साबसिन गेलेगोन। आरो बेवहाय 200निबो बांसिन गेम गेलेनो हागोन, जेराव नोंथांमोना गवानि मजाखौबो मोनगोन। आरो बेवहाय जाय गेमखौ गेलेगोन बेनो जादों क्रिकेट बेस्ट। बेवहाय आं आंनि रोंनायजों खोन्थानांगोन जे बबे टिमा साबसिन गेलेगोन। लटास 65 ना ट्रास्टेड एन्ड सेफटि वेबसाइट, जायनि बे एम्बासादरानो जाहैदों नामासादेन सिद्दिकि, उर्बासि रतेला, कृतिकार बानन्द, काजरा गलारा। आरो नोंथांमोना बिथांमोननि इन्सटाग्राम लटास 65 वार्ल्डआवहाय फल' खालामनो हागोन आरो नायनोबो हागोन। गोबां सेलिब्रिटिफ्रानो बे एप्सखौ प्रमसन खालामो। आरो बिनि मोनसे साबसिन बाथ्रायानो जाहैबाय नोंथांमोना बिनि फैसाखौहाय जेखि टाइमावनो जाया मानो 20 मिनिटनि गेजेरावनो उइद्र खालामनानै लानो हागोन, जि सानानो जाया मानो, मोनायानो जाया मानो। आरो नोंथांमोना एकाउन्ट अपेनिंनि थाखाय 365 बनास मोनगोन आरो सिगांनि डिप'जिटनि थाखाय 5000 बनास। अब्ला माखौथ' नायनानै थाखो? थांदो, रेजिस्टार खालामदो ww.lotus65.com। लिंकआ आंनि कमेन्ट बक्सआव। दासो मोनामदों आइखेन बोरैबा नालिज्रोम मल मल आह पाब्लिक लगाय दियो गय जा 50 500 100 1000 500 5000। बिराद गोबाव जाबायमोन सेसा बेदर मोनजायैया। सयथिबो जालायखो गोबाव सानफ्रामबो जागासिनोसै सेसा होआसो भिडिअखौहाय, खिन्थु दिनै होबाय आरो ना रायजोफोर। ओइ सेसा बिखाया आइखेन मल मल जानोसैलाय, आलो गोजोन एनारजिफ्रा बाराय खावग्ला जोबसैलाय, देहाफ्रा सक्तिफ्रा गोरा जाखावला जोबसैलाय बे। राजमा लखि जाहाथे जानायफ्राव जेबो थाबथा थुबथा जाया, नोंनि बे बेदरखौ मल मल मोनजायो, हारा हाजि थाबथा होआ मा होआ ड्राय फ्राय बानायबाय लागाव। माने सेसा बेदर एवनायाव गोबां प्रसेस दं आरो ना। माने सेसा बेदरखौ बिनि गावनि दैखौ गहोग्रोजोबनांगौ आरो ना रायजोफोर। गावनि दैखौ गहोग्रोजोबनानै, गावनि दैजों एसे फोमोननानैसो एसे फ्राम फ्राम ड्राय होनानै लागाय एसे दै होसिनबावनांगौ आरो ना, होमबासो जागोन दा बे गोथावा। जंगलियाफोरनि बेदर नालाय अयथासार गोथाव एवखाबाय आरो ना एकदम। टेस्टफ्रा सोरबा बाजै हटेलनिबाबो जाजोबखालै, सोरबा गुवाहाटिनिबाबो जाजोबखाया, आंजों हटेलनि खारिखौबाबो जाजोबखाया। संनाय खावनाय माने जों देन्जारखा आरो ना। मल मल होखायो नै, फ्राम फ्राम गोमहांबाय। गोथावाथ' लाजाखाला बे, जाय जायो आइखें खेबसेनो हाथाय नांगाखागोन आरो ना। बरिया मल मल होखानोसैलां सयथि। जय शिव शम्भ बोलना, जय बांला गुरु सादेर सात 50 के 50 फैसा दक्षिणा, जय बांला गुरु स्वयं एबं गुरु। आयदा 30 कौटि देब'देबी आफा लिरगिरि गणेश ठाकुर। सोर सोर जानो मार मार खारबोलाबायलै, कमेन्ट बक्सआव थांगासिनो दं होनलाबायनानै आजां गाजांनो। आब' गेमस्रियासो सेसा बेदर जानो होनबाय थादोंमोन, गैया मोनजाफैनायानो जाथारासै। मालाबा फैदोलै आब' गेमस्रि, मोजां संनानै जाहोथारनोसै आं। हंकंआव हंकंनि बायदि गोगोम गोथाव गोथावनो एकदम साराय फिदिंलायनानै संनानै जानोसै आब' गेमस्रिखौ मल मलनो। अयथासार गोथाव होखाबायलां आइखेन थ्राम थ्राम बिदै जेब जेब दुन्दिया होस्लायनानै जायोबा बेफोरसो जानांगौब्रा। सेसा बेदर मल मलनो है गोथावफ्रा लाजाखालालै। खोमोरनांसिगोन, बिदै एसे सोलानांगोन ओंखामजों, नङाबा जानाय नङा। अयथासार गोथाव होखाबायलां सयथि। दाखिनिखौ खोबहाबनानै दोनसै। ए फाग्ला लजिं थाग्रा गथ'आ एक मारै जाखोब्रा? थै सोरखौ नुखो दासिम 12था 1थासिम उन्दुनायलाय? सेसा होसोनानै मेगन मोदै जादों जाहैदों। दहाय फुङावनो 6थायावनो साहा दोनफैबाय आं, नै साहायानो लाथासो खाफिनजोबलायलायबाय। फाग्ला गथ'लै बेयो सयथि, गस्ला लंपेन्ट गांसेबो सुवाखै, लजिं थाग्रा माबा दाउदै खलथा खलथि जुथा जुथि। लजिं थाग्रा गथ'आ बिदि जायो गोदाव सोरावनो। ब्लेंकेटफ्राबो अखुन्दा मोनामजोब्बाय सयथि। हाब मासि अलसियालै बेलाय लजिं थाग्रा गथ'आलाय। ओइ जायनारिनि बोरै जानांगौ जाखो बिदिलाय? सिखारो सिखारा, ओंखाम जानांसिगौ। सेसा बेदर मोनबाय, साहाबो लोङा माबो लोङा। होखारजागोन बिदि जाखलबा नोङो, होखारजागोन। अयथासार अलसिया मानसियाबो। दहायनो साहा थाहा मोनजोब्बाय, माबा माबि जानो लिंहरबाय, सिखाराबो सिखारा। मेगन मोदै जादों जाहैदों मानसिया सेसा होसोनानै। वा मबाइलाबो वान फेलासलायबावसो। गान्दुआबो नायदो मानो उन्दुयो, देन्जारसो गान्दुआ। फाग्ला खालि जानाय खिनाय जेबो गैया, उन्दुनायल'। आइखोमबो अननानै इसे मोजां खम लादों आङो, 1500 लाबावदों मासाव। साथा बिरानि थिंनि दुमथेनायावसो थालायब्रा एखदमबारे। है, बिदि आखलबा होखारजागोनलै नोङो। सदाय नालिमोनाव थांगासिनो दं आरोना आङो नालिमोनाव। सालथे, मा खबर? ओंखार बाजै फुजा मा मा ओंख्रि ओंखारलाय नायनायसै। ओंखार, मा मा ओंख्रि नायसै फैदा। माथो सारायफ्रानो दाबो जेबो जायाखै। ओरै बोखारलाबायना ओरै दोनलाबायनांगौलै, सारायफोरखौ ओरै होलाबायनांगौ। बोरै मा मा ओंख्रि? माथो फान्थावसो लागाव, फान्थाव ओमफ्राय सालथे मैखुन भाजा नामा? फाग्ला मा जाखो बेलाय? मारै बेखौ जाबाय थायो रा बेलाय? गोदाव सोरावनो है, बेखौ जायो नामा? गोदाव सोराव गोजा लागाय। ओंखामाबो आइखौबो एवनो नागिरखो ना माखो? अमानि आंलाय सालथेसो जानो नागिरदों नंदों सयथि। बेखौ जालाय नों अमानि ओंख्रिखौ। नोंहालाय मा जाखो? मा मेमब्रां ब्रां जाला जोबखो बेहालाय? ओमफ्राय मा गारसननो नागिरदों भाइ? जोंनिखौ नायलाय जाबाय, सेसा बेदर दं जोंना, सेसा बेदर दं आरोना जोंना। रायजोफोर ओइसो थांसै थाव जालायबावो सेसा बेदरखाय। गैया गैया गैया, मोनजाया। जाम्बा, जोंना बादामालि। बहा बादामालियालाय? बैयाव एवगासिनो। जौबाय। बैयाव सालथायमोननाव। जाम्बाबो नोंबाबो जाया। आइखौनो थावा होजोब्रा, थावा बिदिनो थावो नामा? लुफबलाजोबना होलै ओरै ब्लावनो ब्रा बादामालि एवनायालाय हेंगारलाय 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 आयसा, बादामालियाबो माथो नायजाया। सोर साराब गोनांनि बादामालि एवनाय जाखो बेलाय? जाजायालै बेन्दों सयथि। माबा गोमो गोथां गोमो गोथां बाथ' गां दख'ना गाननानै रेगे रेगां आगरनि जोमग्रा जोमनानै बे बादामालिया खि जाजागोनलै बे। बानलु बेगर स्राव स्राव आइखोन खिनायावसो जारला जागोन बे बादामालिखौ जानाय मानि फाग्लासो जागोनलै। बिदि खि एवबाय बायोलै, खमसे खम मोजां एवनांगौब्रा। मा मल मल एवो। बिदि जायो नामा ओंखाम जानाया? बादामालि बेदर मोनजानाय रंजा जासिन दुगा। आरो बेना मा नाम मोनलाय? बेना बुख्रा खाथेनाय ना मा होनदोंलै नामा? इन्जारलै बियो जानायाव बेदरा बा बादामालिया बेसो सिगां सिगां माबा मुगा मुगि होदलाबायलै। जाबा बिदि जायो नामा? बिदिजों थाब सेंग्रा देरनाय नङा नोंसोर। जा जा जा, नोंसोर जानानै जों जानाय। नुबाय, सेसा जाग्रा सफैलायबाय नै सासे सन्देर फैलायबाय। बाला होसोनायावबा गैया। आं न'आव मोना। इसोर मानसिया दिनैसो नुथारदों रायजोफोर फंबायखौ। खाफालाव दाग लानायजों मानसिखौ माथो आइखौ बोरैबा गिलहारि नुस्लायदों। दादा, आमार भुल হয়েছে। दादा, आमार बुलुसि जादों आरो लजिं थाग्रा गथ'जों रायलायफैबाय आरोना बे। थारमाने फंबाय फै नै मा आयौ देन्जार बुस्थुसो लाना फैदों माथो इसोर। देन्जारलै इसोर लोंनाय जानायाव एखमबो हायना लांफै। गोदाव सोराव गोजा। नायनो हागोन नै, नायनो हागोन। खथ्थ' बरिया मल मल एवनानै दोनदों आङो। जाबाय दिनै जाबाय। 100% दुगायान, 100% दुगायान न' हाबबाय होनदोंलाय ना। बै सानखालिसो हाबदोंमोनलै। मैया होसोनाया जायालै, सेसा होसोनाया बोरैबा मोनना दंजोबो। फाग्लाखौ खाफालाव फोथा लानायजों मानसिखौ आइखौ नायलाय। जानायाव आवमा नुस्लायदों। गस्ला गिन्दि गाननानै नागिरनो गोजान। नङाबा ओइ लजिं थाग्रा गथ' फैदों, ओंखारजानोसै। सेसा बिखाखौ साखिनांगोनलै, गोथावा बेसो। हाब, माथो बेबो देन्जार मानसिलाय जानायावलाय फाग्ला। होमबालाय आं सन्देरफानि। आयौ थैस, आंसो जानो लादों, होसोयै मानसिफ्रासो। बाब, नायदो खोख्लैबावबाय, मानसियाव गोग्लैलालै बिसोरो फाग्लाफ्रा जानायावबा सिगां सिगां सिगां। दादा, আমার ভুল হয়েছে। दादा, আমার भुल হয়েছে। मोजाङै मोजाङै जाजानाय नङा। ओइ। ओरैजाय है जिरायलाय नामा? मा बिखुं बिला एल'बाय थाखो जाम्बा सिदान बायदि। ओंखाम जानो जिरायनो थिननाया माबा आला गाथा नायगोमोनलाबाय थाबायसो। माबायदि जादों सेसा बेदर एवनायालाय फाग्ला? देन्जार गोथाव एवखानाय। मिलौलायनाय हाब हाब। लाजाखाया दा गोथावा। गोथावानो। जों बायदि रावबो एवनो रोंखायाबा नङा। रावबो बिदि एवनो माथो लागाव आख्रोमान। रोङा। लागाव होमबा जाजेनसै आरोना रायजोफोर। बेसेबां गोबावनि उनाव दिनैसो मन्थ्र मन्थ्र होनानै जास्लाथारसिगोनलै। अ बिसोर रायजोमा लक्षि जाहाथे जानोबा जेबो थाबथा थुबथा जाया। रायफोरगिरि ब्राह्मण हिसाबै नैबे फंबायखौ लाफानानै, लजिं थाग्रा गथ'खौ लाफानानै, साखि साबोदाव नैबे फंबाय गोबोरखि मोखां खाफालाव दाग गोनांखौ लाफानायजों जाहाथे बेगेंफ्रा गामियाव दा थाबथा जाया होननानै 33 कोटि देबो देबिया बाग्लि गणेश थाखुनि दहाय लानानै आख्रोमा होननानै सोसोमग्रोनाय जासिगोन होननानै नैबे आलु जलखौ ओरै एसे जाव हायसिगोन होननानै, ओमफ्राय नैबे बादामालिखौ एसे एसे ओरै दरै दरै रानसिगोन होननानै। नै बाहाय सोसोमला गारनाय जासिगोन आरो। जय शिव शम्भ भोलेनाथ जय बांला गुरु। सादार सात 50 के 50 फैसा 10 जय बांला गुरु सयं एबं गुरु। माथो आइटेमफ्रा आइटेम बिदिसो जानांगौब्रा। बादामालि दं, सेसा दं, आलु जहल दं, फान्थाव दं, मा सिन्था ना फंबाय? सोलालाय आंलाय साराय सोलाग्रा अयभास दंखायोना गोदोनिफ्रायनो। हाय जाला नामाब्रा मोननाय थाखा बे न'जों थाग्रा गथ'आ बारा मोजां नङालै। दा ओंखाम थोंखाम फिसौ गारला हरजोबगोनलां। खापसे लानो ना मा होनदों? बादामालाय गैखाया, दरनै दरनैल'खा जादो। बेनो आरोना। स' इन्टारनेटआ बे भिडिअआ बेखिनियानो आरोना। जय हो।